हामबाय जों तिनि राय बिसिनि राय साका गामियाव कायसा नखला पान्डानि बिसिंतै जों तिनि बहायनाहाय बीजेपी तै पदेपर पार्टीनि जों बाक्सा त्रिपुरा मथाव कदाल फायबायखा आमर जतवै 12 फेमिलिनि 35 भोटार तिनि जों बाक्सा नखला पान्डानि बिसिंतै फाय कदाल फायखायसे बरक लाइथांनै जरा प्राय आस्ते बसर कासाकासिनो बीजेपी वाखा फुरजाक दंमाने बीजेपी सबका विकास नै बेलायनो गाहाम उनाय हनै दंमाने सिनि एमएलए साहब ब्रह्मगोनां रामपद जमतियानि दैदुलबाय दंमाने फियाबा 8 बसर कावैबो ताबु जरा नुखुंवा मुंसा हामारे करै हाय खेबै दफाबो हामारे करै नुखुंबो हामारे करै अमनो बेलायनो बर' वाना जालायखा खापुरि मालिया तै फिउचार करै भबिष्यत करै अमने बावैनो बसगांव चिनि बबाग्रा फाइ दङ बबाग्रा जेंफोरनि सिमि ताकसुक जरा चिनि जेनेरेशन न हारनानि सारनानि चिनि दफा जाति उन्नयन ते चिनि जातिनि अधिकार न तैबिनो आन्दोलन खाइ दंमोन नुबैनो बबाग्रा न खापुर जबै बबाग्रा बायनो सामतां नांनो आइहिंगेसि चिनि त्रिपुरासा हानि मानाय अमनो पैतसा सौइनो जों तिनि जत पालखे सखयबाय कायसे बनो जों बाहायनोहाय चिनि बागमा ब्लक कमिटिनि बखातै जों खाकुबुरबाय लामसलायखा चिनि 12 फेमिलिनि 35 भोटारनो जों तिनि पाल खायबि खाबाकसाखे खातं खौइनो जों कबागबै आसाक लायबै जों तिनि अ पान्डानि बिसिंतै इंलाय मालायखायसे बसगांव बाहायनो खाखायबो अ कामेबो तैबो जोंबाय करं तंख बसगांव प्रग्रामनि बिसिंतैनो हायनाहाय जोंबाय बासा कदालनाय हायसे हाय खेबि उसिनि किला बागमा किला एलाकानि समस्त अंश बीजेपी तंनाय रक जतनो खाबायलाय जाखायसे सकांग बेलायनो जाथथ खाथथ उंजावै इंलायमानिनो फैयाबा ताकसुक जरा चिनि एलाकानि वो बहायनो सुदु बीजेपी या चिनि और जागानि एमएलए बसुदु एमएलए या मन्त्रि बो थांखा हाय खेबे ताबक बर्तमानबो कायसा कर्पोरेशननि चेयारमैन तंवानि जरावो बहायनो जों मुं साफानो हामारे माया बने बावैनो एलाकानि समस्त अंश बीजेपी खायतनो जतनो जों बा जगाजों दं हायनो गामि आमसैनि चिनि लिडार जोबा जगाजों दं बसगांव जत बिसिवनो बीजेपी नि तंनाय रक जतनो सोयबासा कदाल फायनो हायनि कग्रय दं हायसे नबै मानाय बसगांव तैबो बिसि वाइस जों प्रग्राम खायतो आर जागो प्रग्राम ब्रोंनो सोयबासा साकदाल फायमेनि जयनि प्रग्राम नबै मानाय हायसे हाय खेबि जों तिनो और जागा ताक बेखे खिबुने इंखायसे 2 बार जों और जयनि प्रग्राम खायखायसे 3 बार सिं गां था सरि 3 बार प्रग्राम थांखायसे गे ताक बुसगांवबो उनफिने हायनो हायसे इखाने आसुनो जतन हामबाय अंजना देवी जमतिया आगे तुम पार्टी खाय बीजेपी ओ बागरा न हासा गए ते प्राम को चाहिए दफाय ताकु ने सिनेमा गाडी आने बमु सुनांत जमतिया राय बर गामि राय खामालो नों तिनी बर पार्टी व टमानी और त्रिपुरा मथा पार्टी व जॉइनिंग रफाय ते माने बाङै रफाय आगे आं टमानी के भोटार हिसाबै बीजेपी भोटार गताबा आं बागरा सामटामार म साजागे बनाइदो नां साजागे आदलो जिन साजागे गताबा नां तारि फ्रेतो साजागे मनियां फै मनो सपोर्ट फै कानो सुनि जमतिया नों तिनी माने बाङै सानसानि लगे एगो बुबाग्रानि लगे त्रिपुरा मथानि लगे तमान बाङै फायखा थानसा मारे ते म थानसा के हि तमाने जत सिनि उंबारन बां ना हमने ओ ना हमनो कानि ना हमनो नो न फाय आगे तुम पार्टी खा आदि बीजेपी बुट प्रेस मने तो सराय सब